हॉस्पिटल मेडिसिन वार्ड सिनी ताकू कुसु वो किमेन रोरिया क्लास 9 पढ़ी दङ अमरपुर मागुराय गामिनि बिनि साखायनि बो ट्रिटमेंट खायजोबै दङ बिनि जे फाइनेंशियल क्राइसिस नि बागै आं निजे पर्सनली फाइ वन फाइनेंशियल एसिस्टेंस के फाइके ताइ आबु सिं पीपीएडसी हाफंनि होदेबो बिनि फेमिलि कक सालाय बिनि दसकांनि सालो आव खना बा एक दुइ दिन बिसिङाव जेसक साहाय्य खालामनोसै जेसक हेल्प खालामनोसै बनो रां फैसा जेसक बिमानसै सोंरुनाय तावो आं पर्सनली फाइ बनो बिथि बोराय पायनि बा माइरक जानाय नुबो किसिमसे रां रिक्लांका बे आं जब सिनि टिप्लास दपन ताकु बुहुमनो बुकायनाय मीडियानि बिसिंबे बिनि बागै सिनि ताकु किमेन्डरि आंनि बागै नरकिसे सुरिजादि ताइ जेसक सुबाय मानसै नरबोटिसे सुबालि हामबाय